खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 5 एप्रिल मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि सुथुरा खम जानो हागौ जेंना जेंसिनिफ्राय बारग'नो हागोन नुजानाय खैफोदनिफ्राय गावखौ रैखा खालामनो हागोन वृष राशि खहा जानांनो हागौ आरजिखानाय धोनफ्रा माबा मोनसे जाहोननि थाखाय गोमाफिननो हागौ गोसोखौ हमथाना सोलिनांगोन मिथुन राशि गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ गोसोआव गोबां बेले-बेजे साननाय सोमजिगोन गोसोखौ गिलिर मोनगोन कर्कट राशि गोथार सान माबा मोनसे गोदान खामानि मावजेननो थाखाय गाहाम सान फालांगिरिफ्राव गोबां मुलाम्फा मोननो हागोन सिंह राशि धोनफ्रा जोबस्रांनो हागौ गोबां रांखावरिनि आंखाल नुजाथिगोन गुबुननियाव ऋण दाहार लानो गोनां जागोन कन्या राशि आय बांगोन गुबुनजों मान होजानो मोनगोन गोसोआव रंजाखांनाय फैगोन तुला राशि जिउआव असान्थिया साग्लोबगोन नखरनि सुबुं आरो गुबुन सुबुंफोरजों मानिबा जाहोनाव दावराव-दावसि सोमजिनो हागौ गाज्रि सान वृश्चिक राशि मुं गोसारगोन माबा मोनसे जाहोननि थाखाय बयजोंबो रायखांजागोन जेरावबो गावनि मुं खोनानो मोनगोन धनु राशि गाहाम सान उन्दै गेदेर गासै सुबुंनिफ्रायबो सन्मान मोननो हागोन गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन मकर राशि साननायफ्रा फेलें जागोन मावनो लानाय खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन गाज्रि सान कुम्भ राशि बेमार आजारजों भुगिनांनो हागौ देहाखौ मेंनाय आरो सानाय मोननो हागौ देहाया गोबां खस्थ' मोनगोन मीन राशि मोजां सान खामानिफ्रा साननाय बायदि जाफुंसारगोन जुलि जायै सेंग्राया जुलि जानायनि आसा दं दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन